दायो जों एयारफिल्ड नायनो ओंखारगासिनो। नायलांबाय थादो लोगोफोर जोंजों लोगोसे। बहा ओरै माबायाव थांनि एयारपर्ट ककिला सेन्टार। दायो जों ओरै हाबसिगोन। दायो जोङो अरुणाचल हाबबाय। ओमफ्राय बिथाङाबो ब्लग खालामगासिनो। जोंना थावा थोगोन ना थायाब्रा थोगोनलै ना। दायो नैबेनो एयारपर्टनि बाउन्डारिया। नायदो लोगोफोर। बाबारे सिख्लाफोरखौ लादोंमोनलां मोजां नायदेरलायबावासै सिख्लाफ्रा लाजिलायदों इउटिउबार गोदानखौनो। सिख्लाखौ बिकास माबादोंमोन आङो भिडिअ'ल' खालामबोदोंमोन लाजिनानै नायलायबायबावोब्रा डेन्जारखा। हाब दै दंलायबावोसो माथो बेवहाय। डेन्जारखा ना सिख्लाफोरखौ लालांलायबावगोनसो। हेलिकप्टार गंथाम दंबोयो माथो। हेलिकप्टार गंथाम दंबोयो। एयारफिल्डआ ओरैनो लामाया नायदो लोगोफोर। मोनफैबाय नै एयारफिल्ड लोगोफोर। बा बिराद मानसि थायो बेयाव। बिराद मानसि फैयो लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन नायनो बिराद बरिया। मा लासिंसिं जादों नामालै सार भिडिअखौनो नुवा। एयारफिल्ड नायनोसै लोगोफोर बरिया रायलायखायोना आसोला। बरिया मालाय भिडिअ बायदिसिना खेबगासिनो नै केमेरा बायदिसिना लागासिनो। दोननोसै मालायफ्रा बरिया बरिया केमेरा लाना फैदों। बै आंनाथ' खामानि गैसिनथारा बरिया ना नायनो। लाजियाथ' आरोलै लाजिलायलाङोब्रा सार मबाइलखौ। अनसन सार फैना माबायदि मोनदों नायनो? गोदाव सोराव मोनदों इन्ट्रेस्टबो मोनदों। बरियाना बिकास नायनो मोजां ना? नै जोंना सासेया गेदेदा होगासिनो केमेराया। केमेरा जायाबाबो खेबलाबायबायलै हाबनो मोनाना। नोंसोरबो नायफैनो हागोन। बेखौ मा होनोमोनलाय बिकास? हलंगि एयारपर्ट होनोमोन नामा? बरिया नायनो जोंबो दिनैसो फार्स्ट नायफैनायदों आरोना।
Lagar. ओरैबो बरिया बरिया लागासिनो केमेरा खेबगासिनो जोंनि फट'जों बेरायफैदों जों साब्रै फैदों बिराद मोजां मोनदों माने जायगाया ओरैबायदि मोजां नायनो हागोन नोंसोर फैनो हागोन नायफैनो भिजिट खालामनो हागोन बेयाव बिराद मोजां ओरै सानफोरखौ नायनो हागोन ओरैबायदि जारां ओरैबायदि बरियानो बिराद मोजां नुदों आरो माने गोसोखौ स्रां मोनफैलायखायो बेयाव फैयोबा नोंसोरबो फैनो हागोन जाहाथे मोनदों नोंसोरबो मोजां मोनो जों जेरै दायो गोसोखौ स्रां मोनदों नोंसोरबो नायनानै गोसोफोरखौ गोजोन मोनगोन फैदो नोंसोरबो नायनो ओरैबायदि बरिया खालामदों औवाफोरजोंनो ओरैबायदि रायदोंनि औवानि जोंथ' ओरै सिङाव हाबनो मोनला जाहैबाय उनफ्राव देखायनोसै उनाव सम जायोबा लासैनो देखायलांनो गासैखौबो दे गेदेर फंनैसो बुंदोब्रा केमेरा मोजां नङाबाबो दे बिदिनो जायगायाथ' नायनो बिराद समायना माने आंबो फार्स्ट टाइम माने खाथिब्लाबो माने दिनैसो फैनाय जादों आरोना माने फैनो सानो खिन्थु माने फैनो मोना ओरैबायदि माने फैनो बहुद आफसुस थाबाय थायोमोन आरो बेनिफ्राय जोंनि माने लोगोबो मोना माने बाहेरायावसो थायो नालाय जोंबो ओंखायनो माने ओमफ्राय दा दिनै माने न'आव फैनाय हिसाबै माने फैनाय जाबाय आरो जायगाखौ नायनानै बिराद मोजां मोनदों बिदिनो जों बेयाव फैनाय जाया एसे बाहेरजों फैनाय जायो आरोना बिदिनो दा फैबाय दिनैहाय मोजां नुफैबाय गोजानब्लाबो फैबाय आरो माने फार्स्ट जेब्ला माने एसे गोजानमोन बे समावनो फैनो सानदोंमोन खिन्थु माने टाइम मिलायाखै आरो हामबायसै गेदेरनिसिमबो मालाय नै केमेरा खेबलायलायदों